दाथ' नुनो मोन्दों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कम्प्रमाइस खालामा, नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कम्प्रमाइस खालामा। जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कम्प्रमाइस खालामा। जों चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव दिनै सानसेयैनो गासै दों 6 बाला अन्थाइ लामा बेखेवना होयो बिथां बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बेराफारसेथिं बे गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गैयिनि जाउनाव सात जारलायै संसार जानाङोमोन होनना दुखु फोरमायो। लोगोसे इएम रनजित बसुमतारी बिथाङा बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायो आरो इएम रनजित बसुमतारीखौ साबायखर बावो। दोंद' लामा आरो माखासे खालभार्टफोर बेखेवबाय मा? फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनद' लामा दिनै जोङो अपेनिं खालामदों। रायजोफ्रा दा थाबायजेननायखौ बेयाव स्टार्ट खालामबाय। जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा फ्राय 6000 मानसि बे प्राइमारिनि सिङाव दङ। बे 6000 मानसिफ्रा बाजार टाउनफ्राव थांनायाव, बेमार आजार नायजानो हस्पिटालफ्राव थांनायाव, फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनायाव खोब जेंना जायोमोन। दिनै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय सरकारनि जानानै आं गावनो खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरनि खुसिखौ नुनानै आं खुसि मोनफादों जे खस्थ' होननायखौ जोङो 100% हायाबाबो 60-70% लामानि बेलायावहाय जों फोसाबनो हाबाय होननानै जोंहा मोनसे सानखांनाय फैदों। आरो उननि समाव बिथांनि जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कम्प्रमाइस खालामा। जों जेब्लायबो जौगानायखौ खामानि मावलांबाय थागोन आरो फैगौ बोसोरथाम जोंहा सरकारा दंबावो। बे बोसोरथामनि गेजेराव हानायमानि लामा दालां बेफोरनि जेंनाखौ जोङो फोजोबगोन। मानोना जोङो कुवालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंसार होनोबा लामाया गोनांथि दङ आरो जोंनि इक'नमि बेकबनखौ जोङो जौगाहोनो थाखायबो लामानि गोनांथि दङ। बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जथ' लामानि जेंना दं बेखौ फोजोबनायनि जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालामनो हाग्रानि बेलायावथ' कम्प्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कम्प्रमाइस खालामा आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। दाख्लि होखारनायखौ मा बेबस्था लाखो सार? बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कम्प्रमाइस खालामा। जोङो खोनादों लामा बानायगोन, बे बेसेबां आवगायदों सार? लामाथ' नङा बियो, फरेस्ट रडसो। फरेस्टआ बेयाव डिउटि होनो मा होनो नांगौ जायो, नंखायनो बेखौ जोङो खालामगासिनो दङ। फ्राय जोब्बायानो, 1.5 किल'मिटारसो दंबावो। अबेनिफ्राय अबेसिम जागोन सार? बावहाय गासै 15 किल'मिटार जागोन। 1.5 किल'मिटारसोल'सै होननानै आंनि इनफरमेसन हरदों मावग्राफ्रा। आं थांनाय नायाखै, थांनोबा प्रमान मोनगोन। Thank you. जोङो दा गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों। मानि सिगां समावथ' लामाया जोंना बेबायदि नङामोन, दा साबसिननिफ्राय हामसिनाव फैनानै दङ आरोखि। दा जों थाबायनो थाखायबो सुबिदाखौ जों मोजां मोनबाय आरो। बेसे गोबाव समनिफ्राय माबायदि खस्थ' सोलिबोनांदों नोंथांमोना? 2003निफ्राय दासिमाव आरो बेफोरबायदि गाज्रि हालोदाव दंमोन। दाथ' मोजांनिफ्राय मोजां मोनबाय आरो मोजां जाबोबाय दा। बे लामाया ओरैनो अबेनिफ्राय अबेसिम थाङो? बेनिफ्राय डाइरेक्ट बै जियासिम थाङो आरो गिदिंनानैहाय, जोंनि दावराइ गाबनायजों गिदिंनानै। बे लामाजों थांनानै अबे बाजाराव थाङो नोंथांमोना? मा मा बाजार जोङो जाहैनो बे हायो? लामाजोंहाय खुंग्रिंआवबो थाङो, रानि खाथायावबो थाङो। ओमफ्रायो ओरैजाय दा लामा गोदानथिंजाय जिया होननाय दखान दङ, बेयाव बाजार गोदान जायो आरो रबिबाराव, बेवहाय जों दा जाहैयो आरो। सिगांनि समाव बिराद माबायदि? सिगां समावथ' बिराद गाज्रिमोन आरो बाजाराबो खाथियाव गैयामोन, थांलाय फैलाय गारि मथरबो जेबो हान्था मेला मोजां नङामोन, सुबिदा नङामोन। दा गामियावबो न' खाथियावबो सोजाबाय आरो गारिफोरा। दैज्लां अखा हानाय बोथोराव माबायदि जायो? दैज्लाङावबो बिराद लेथ्रा जायोमोन, लामाया बिराद गाज्रिमोन। ओमफ्राय दा मोजांसिनाव जासिनबाय आरो। मा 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 खावलायनो सानो, मा बुंनो सानो? जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांनिसिम।